जल्दि ओंखाम संग्रायाव हाबना थाहैदो थां जल्दि थां हाब लावगि सोरमोन बेलाय सोर हौवा मानसि मानो खारलांखो फै जिराय फै लावगि खोन्थागोन ना नोंजों थानाय हौवाया सोरमोन आं फैनाय लोगो लोगो मानो खारखोमाखो नोंबो जाथो रावबो नङा फै जिराय दे मानो फैया रायलायनोसै जों नों खोन्थायाना र' बिदिब्ला आं गावनो नायनानै फैनि बहा थाखोमादों सोर बियो नागिरथारगोन आं थैबाय दानाबा बुंखादोंमोन आं सोरबा गामिनि मानसिफोरा नुफैबा दिगदार जागोन होननाया दा नुफैमारसिगोन ना बिबा बहा थाखोमादोंहाय थाखोमानो रोंदोंना रोङा मोदोम लदा लानानै हे सर गैला नुदोंब्लाथ' थैखाबाय आं लावगिनि न'आव दिनै हौवा मानसि सिरि सिरि आंखौ नुलायनानै खारखोमालायनाय सोर हौवा जाथावगौ बे रुमावनो हाबबोथारदों बियो नागारखायाहाय आं दिनै नायखागोन सोर हौवा मानसि बियो सोर हौवा मानसि लावगिजों लाइन मारिग्रा हा बे जि खोबना थानाया नामासै आयु बेनो नंमारगौदां आंखौ नुनाय लोगो लोगो खारबोनाय हौवाया सोरहाय बियो जि हाखोमाना थालायलायदों नायथारगोनहाय आं जिखौ बोखारनानैब्लाबो नायनि सोरहाय बे आयु नोंसो दास आयु हाबाब नोंसो अलंबार बिफा आयु मा नुखो बेफोरखौ एसर थैसिगोन आङो हाबाब अलंबार बिफा मा दिन्थिनाय जाखो नोंलाय दिनै बेफोरखौ आयु लावगिनि न'आव नों मा खालामफैदों सिरि आरो आंनि माथो खोनानाय लोगो लोगो खारखोमालायनो मा गोनांथि दङमोन र' मिजिं बिमा नों बारा सक जाथ'नो नाङा आं खोन्थागासिनो र' बोरै सक जायालासिनो थागोन देलाय हाबाब नों सासे बोराय साजालायनानै फिसौ सानैनि बिबु जालायनानैबो दिनै नोङो बेबायदि लावगिनि न'आव हारसिं हाबनानै दाफैयो मा आसरित महिमा खिन्थिखो नोंलाय दिनैलाय आयु आं दानो थांनानै नोंनि हिन्जावनो खोन्थाहैथारगोनहाय र' दाउखा बिमा जोंनि न'खरा ओरैनोब्लाबो गरम जानानै दंखायो जोंनि न'खराव गरम जानायनि थाखायसो आं दिनै बेयाव फैनानै दंफैयो आङो बेयाव फैनानै थाफैनाया सानथामसोआनोसै नाथाय आं न'आव थांनो हायैनि थाखायसो बेयाव थादों आं बेयाव थादोंब्लाबो लावगिजों जे माबा मोनसे सोमोन्दो दङ बे नङा आं नोंनो खोन्थागासिनो नों खोनाल' संग्रो देलाय दे गोमथा बिमा सानै फिसालानि बिफा आङो हिन्जाव गोनां सासे हौवा आरो सानै फिसौनि बिबौ जालायनानै मा आं गाइखेर लाइन मारिबावगोन आरो आंनि मेगनजों आं दिनै जिफोरखौ नुदों बेफोरखौ नुब्लाथ' आरो साननो हायै मा खोथा दङ बिदि जेबो नङा बिदि नों दा सानथार नों बिदि साननानै लायोब्ला बे नोंनिनो गोरोन्थि जागोन आरो नंखायखौ नों दावराव खालामनाय जागोन जोंनि अरबायदि जोंबाय थानाय न'खराव दावराव जानायखौ नों बारा खालामना होनाय जागोन बिनिखायनो आंनि खोथाखौल' खोनासं नों आंखौ माबा मोनसे गाज्रि साननो हागौ थेवब्लाबो नोङो लावगिखौ बेबायदि दासान लावगिया बेबायदि मानसि नङा बियो आंखौ सहायसो होदों नों फोथायालासिनो दावराव खालामोब्लाबो आंहा जेबो लस गैया आं बोराय जाखाबाय नाथाय लावगियाथ' बेसेरा हौवा गैजायै सासे रागना थानाय हिन्जाव बिनि लाइफखौलाय मानो बरबाद खालामदों जोङो बुंनो थाङोब्ला बिहाव आरो बिहामजो सानैजों मिलायनानै जोंहा बुरैखौ बुदोंमोन जोङो बिनि अहंकारनि थाखाय जों दा बिखौ बुना लानानै गिनानैसो जोङो खारदों आंनि बिहामजो सानैयाबो खारनानै दंहैयो बहाबा आरो आंथ' बिहामजोफोरजों खारफानो हायाना बिहामजोफोरजों लोगोसे आं थाफाहैनो हायाना बिनिखायनो आं सोरनाव थांनो लावगिनावनो थाफैदों हाबाब बे हिन्जावजोंनो संसार जानानै बुरैबोबाय दिनैसो हिन्जावखौ गाज्रि नुनानै बिहामजोफोरजों लोगो नांनानै हिन्जावखौ बुबाय नोङो हे सर मा आसरित खोथाहाय जोंनि न'खरनि खोथाखौ जोंसो मिथिसिगोन दे जागोन दे बिदिब्लालाय आं रावनोबो खोन्थाहैला दे थादो होमब्ला दा जों सानैजों बे न'आव रायलायनायखौबो सोरबा नुफैबा माबा माबिसो सानलायलांगोन औ मिजिं बिमा लावगिजों आंजों रायलायबाय थानायखौ सोरबा नुफैयोब्ला बेबायदिनो सन्देह खालामगोन नों जेरै दा सानदों बे खोथाखौ साननानैनो आङो माथो खोनानाय लोगो लोगो बेयाव खारबोदों नाथाय नों नागिरथाबनानै फैबाय
नों जेरै सानदों खोथायाबो बेनो सेम आरो आं बेयाव थाफैनायनि खोथाखौथ' नोंनो खोन्थाखाबाय हिनजावखौ बुनानै खारखोमाना थादों बेयाव साननैसोनि थाखाय होननानै जागोन दे मानसिखौ अननानै मानसिनो रेहाय होयोब्ला गावसो खैफोदाव गोलैयो गावसो बिपदआव गोलैयो मा नांनायनि आंलाय अलंबार बिफाखौ बे न'आव जायगा होआ अननानै गामिनि मानसि होननानै बिखौ सहाय होबाय दा आंहा जोग्राव खैफोदाव गोलैबाय बे खैफोदनिफ्रायलाय आं बोरै रैखा मोनबावगोन आं मानो सहाय होआ आं मानो सहाय होआ मानसिखौ सहाय होयोब्लाबो बदनामसो मोनोब्ला आंलाय मानसिखौ सहाय होआलासिनो थानो ना सहाय होनो ना आं गावसो बदनाम लानो दा मिजिं बिमाया अलंबारनि बिमानो खोन्थाहैयोब्ला नोंनि हौवाया लावगिजों लाइन मारियो होननानै खोन्थाहैयोब्ला बेसेबां आंखौ दों दों होसोनानै रायफैगोन गामिनि मानसिफोराथ' नोंखौसो सानगोन लावगि आयु मानसियालाय गाबनानैसो दङ ना माथो बेलाय लावगि औ फैदो फै जिरायफैदो जोंहानाव फैनायनि जाहोना मामोन रायलायनोसै फैदो लावगि अननानै निमाहा होदो आंखौ आं नोंखौ गाज्रि सानदोंमोन नोंखौ आङो सन्देह खालामफ्लांबाय लावगि नों जेबो गाज्रि खामानि मावाखै नों मानसिखौ सहायसो होदों आरो आं मिन्थिगौ नों फाल्तु नङा आरोथ' अलंबार बिफायाबोथ' बेबायदि नंखायामोन नंनायालाय नाथाय आङो दिनै फोथायनो हाया मोनदोंमोन आरोना बेहाबोबालाय आंखौ फैनाय लोगो लोगो नुनानै मानो खारनांगौ जाखो मिजिं बिमा गासैनिबो नोजोरा एखे नङा जों सानैखौ बिदि रायलायबाय थानाय नुयोब्ला मानसिफोराथ' मेगन साखागोन ना बिनिखायनोसो बि खारखोमादोंमोन लावगि जेबो नङा दे रावबोथ' नुवाखैना आंल'सो नुदों आं रावनोबो खोन्थाया आरो आं नोंखौ मानो बदनाम होनो गावनि लोगोखौलाय लावगि आंहासो गोरोन्थि मानसिखौ डाइरेक्ट बेबायदि सन्देह खालामनो नाङामोन मानसिखौ सहाय खालामनाया गोबां रोखोमनि दङ मालाबा सिखावै बायदि मानसिखौ सहाय होनो गोनां जायो आरो मालाबा देखा देखि रायजो समाजैनो रायलायनानै सहाय होनो गोनां जायो आरो मालाबा ओरैबायदि जायो जे सोरखौबा सहाय होनांगौआ ओरैबायदि सोरखौबा नुसि सोरखौबा गिसि सोरबा नुबा दाय जाथारगोन बेबायदि मानसिफोरखौबो सहाय होनो गोनां जायो जेबो नंला दे नों बुजि हाबायब्ला रावनोबो दा खोन्थाल'सै आरोना खोन्थाया मानो खोन्थानो दे लावगि बिदिब्ला थादो दे आंबो ओरैनोसो फैखादोंमोन न'आव थानो बानानै बरिं मोननायखायनो नोंसानाव बेरायनो होननासो फैखादोंमोन दे नोंखौ नुफैबाय गोजोनबाय आं थांनोसै दे लावगि नोंनि न'आव आं सहाय लाफैनानै दिनै नोंखौसो गोबां खस्थ' होफैबायना खोनासंलाय मिन्थिखायो नोङो आं सासे राग'नाय हिनजाव आंनि न'आव रावबो हौवाफोर गैया बेनिखायनो मालाबाफोर जुदि नोंनो आरोबाव सहाय नांबावगौब्ला नों आंनि न'आव फैयालासे गुबुननि न'आव थांदो दे सहाय होनो गोसोब्लाबो आं हाला नोंखौ दे गाज्रि दा मोनसे बुंनायखौ जागोन दे बिदिब्ला आं थांनोसै दे लावगि आयु बाला अलंबार बिफाया सानथाम सानब्रै गाहाम सान हर ओंखाम संना जाहोबाय आं एफा सहाय होबाय थाइसेबो फैसा होलांगारासै एसां थाखा गोनां मानसियानो माबायदि आंलाय थांनोसैसोआव 2000सो दैहोलांगोनदांसो सानदोंमोन गैया माथो होलांगारासै सोरबा मालाबा सोरखौबा सहाय होयोब्ला थेंक इउ बुंजानो लुबैयो आरो आंथ' फैसाबो होलांजानो लुबैयो थेंक इउबो होनासै फैसाबो होलाङासै दोनथारलाहां एबारनिफ्राय सहाय होथारलां आबै इसा नोंनि बिनानाव दैजिखौलाय नाहैबायना नाहैयाखै नोंलाय बामबायना बामाखै बहा आबै न'आव मोनफैनाय लोगो लोगो नोंखौनोथ' सहाय खालामगासिनो नोंजोंनोथ' थाफागासिनो रावजोंबो रायलायनो समखौनो मोनाखै ओइ आबै नोंनि आबौआनोथ' बहा थांखो पापिया आंखौ बुनानै बहा थांखो बियो फैनोबो मिथिला फन हर आबै आबौआ बहा थांदों नोंथ' मिथिनो नांथारगौ आरो
बियो बहा थांथावगौ बेबायदि आबौआ दाना फाल्तु जालांबायना माथो दाल' गोदोनिफ्रायनो फाल्तुखा आबै नोंनि नोम्बौआ गोदो नोंनि नोम्मा आरो नोंनि नोम्मादै जोमै गैयि सिगाङावलाय आंजोंनो मोजांमोनहाय बिसोर फैनायनिफ्रायनो दाना माबा आंखौ नांस'आ जाबायहाय आबै नोंनि आबौनो नुबाय दा नोंनि नोम्माजों लोगो नांनानै आंखौ माबायदि बुदों नोंनि नोम्मायानो बुदों नोंनि नोम्बौआ थोनग्रा नोंनि नोम्माया बुग्रा नोंनि नोम्मादै जोमैया हमनानै होग्रा आयै खोनानो मोनदों नोंखौ लोमजादों होननानै नोंखौलाय मामा बायदिसो नुबाय आं नों मामा बोरो बहाथो नायलाय आबै दाखालि गोसोम गानना फैनायफोरा होमबा मामा मोनासोमोन नामा हनै आबै बेथ' मामासो बहाथो नुहराखै आं मेगन थाइसेया नुहराखै बहाथो बोरो थखनालाय बेखौ होखाथारगोन आं जि थखनजों आंखौ बुदों बे थखनजोंनो बुफिनखानाय आं बहाथो आयै नों लोमजादोंना लोमजाया नोंखौ खबरसो लानो फैदों आं आरो लोमजादोंब्लालाय थौदो आं नोंखौ डक्टरनिसिम लानानै थांनो नों बुंलाय आंनि मामा नंगौना नङा बुंग्रो नोंलाय मामा जाखो ना मादै जाखो किन्तु नों सानैनि गेजेराव सोरबा सासे मामाखौ बायदिनो मोनखादों आं सोर बेखौ नोंसोरो मोनथिनो नांथ'आ दायो बुंदोल' आयै नोंनि सानाय सुनाय आरो नोंनि लोमजानाया हामाखैबा फैदो गारियाव गाखोहैदो नोंखौ जों हस्पिटालसिम लानानै थांनो आंनि लोमजानाय आंनि सानाय सुनाया डक्टरनाव थांबा हामनाय नङा जाय मानसिया बुदोंमोन बेखौ बुफिननो मोनबासो हामगोन